रायजोफोर बर'नि लिडारफोरखौ फोथायनोनो गोब्राब जाबाय नङा होमबा? हारिनि थाखाय जुजिमारो ना पावारनि थाखाय? मोनसे समाव जेब्ला बिपिएफआ पावाराव गैयामोन अब्ला बिपिएफनि माखासे लिडारफोरा गिदिर फिसा खोथाफोरखौ लानानै गसंथियोमोन। एसटिनि सायाव, ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि सायाव, बायदि बायदिनि सायाव नङा होमबा? नाथाय दिनै सिरि, जेला नांगौ अब्ला। बेबायदिनो जेब्ला इबसु एबा इउपिपिएलआ पावाराव दंमोन अब्ला हारिनि थाखाय गसंथानो बिथांमोना समानो गैयामोन। मालाया जेखि बुङा जेखि नासया बिथांमोना मेगन मोसेबनानै खोनासंनानै थादोंमोन। नंगौना नङा रायजोफोर बै समाव? नाथाय दिनै पावाराव गैयैखाय बिथांमोनहा फिसा गिदिर इसुफोरखौ लानानै सोमावसारग्रा जाबाय, धरना होग्रा जाबाय ना? पावाराव थाबा हारिखौ बावगारो, गैयाबा हारिनि दुखु दाहाखौ सिनायो नङा होमबा रायजोफोर? नाथाय आं बेखौल' बुंगोन, नोंसोर लिडारफोरा पावारनि थाखाय साननानै मावो ना हारिनि थाखाय मार? बेखौ जों रायजोफोरा गोथौयै हाबनानै नायबिजिरनो थाङा। नाथाय जों बर' हारिफोरनि थाखाय फेरलेबसेबो खहा जानो मोना, बेसो खोथाया। मानोना जों मिथिगौ हारिखौ मोजां लामाजों दैदेननांगौआ नोंसोर लिडारफोरनिनो सायाव, आरो हारिखौ खैफोदाव खोख्लैगोनाबो नोंसोरनो। नंगौना नङा रायजोफोर? बयबो कमेन्ट खालामनो हागोन। फैगौ 125 दा कनस्टिटिउसनेल एमेन्डमेन्ट बिल जानो थांगासिनो दं। बे बिलनि सोमोन्दै जोङो रायजो राजाफ्रा जेन' बे सोमोन्दै मिन्थियो, बुजियो। मानोना जोंनि ट्राइबेलफ्रा गोबाङैनो मिन्थिया जे व्हाट इज 125 दा एमेन्डमेन्ट बिल। दा बे बिला जाहैबाय ट्राइबेलफोरनि बिराद गोनांथिथार। बुंनो थाङोब्ला बियो 10टा 6 सिडुलनि मोनसे गोदान भाबै फारिलाइ मोनसे लिरजासिगोन भारत सरकारजों 73 इयार्सनि उनाव। जे जोंनि 6 सिडुला गोदानै मोनसे स्ट्रेंथेन खालामनायनि जुनै मोनसे भारत सरकारा दा आखायाव लादों। आरो बे बिला एक्सुवेलि 2019निनो फैगौ डिसेम्बर विन्टार सिजननि सिगां माने बे बिला पास जानो थांगासिनो दं आरो। मानोना फैगौ 26आव हिमन्त बिश्व शर्माबो थांसिगोन। बिनि सिगां बिथाङा गुरुत्तर होगासिनो दं बे बिलखौ जेरैखियालाबो पास खालामनो। नाथाय बिथाङा बिटिआरखौ जुदि बिल पास खालामनो हायोब्ला, मानोना बेहाय गोबां जिनिसा आसामनि फेभरावसो, आसामा जेन' रैखा कबच मोनो। जे जुदि बिटिआरआ जुदि संबिधानाव जुदि जायगा मोननांगौबा, अब्ला जोंनि मोनखानाय थामोनथा 2003नि बिमानि जे राव 8 सिडुल 6 सिडुल बिथाया जे जोंहा मोनदोंमोन, बेफोर गासिबो गोमानो थांगासिनो दङ। जेसेबां जोंनि जे 6 सिडुल 2003नि जे जोंनि काउन्सिल बिटिसि बे आउट जानांगौबा, बाव लिरफानाय दफा क्लजफ्राबो आउट थांफाबाय। नोंथांमोना बेखौ बोरै लाखिगोन? जायनि जुनै जोङो होनदों नोंथांमोननि बिटिआरआव मा दङ? जोंथ' नायजोब्बाय बिटिआरखौ, जे बिटिआरआव जेनेबा 6.2 दफाखौनो होनदो, बिथांमोना होनो बिटिआर दफाफोर मावफुंनायनि जुनै जोङो बेखौ संबिधानाव सोनो नाजागासिनो दङ। जेनेबा 6.2 दफायाव लिरनाय दङ बिटिआरआव जे एग्रिमेन्ट दङ, बहाय बिमानि रावा आसामनि खालि सहजुगि भाषाल' जाथोंसै होननाय लिरनाय दङ। बिनि मानिया मा 80 फारियाव थाफिननायखौ बुजायदों नामा? बेखौथ' बुजायाखै। दा जोङो ओंखायनो बुंदों जे जोङो जुदि बिटिआरआ गमामायैनो बिथांमोना जुदि सोमारोबा, जोंनि मोनखानाय 6 सिडुल बिटिसिआ बारा गोबाव गैला। मानोना मोनसे जायगायाव मोननै काउन्सिल मोना, बिटिआर बिटिसि मोननै नामै नोंथांमोना काउन्सिलखौ मोननो हाया। जोङो मोनसेल' काउन्सिल मोनगोन। अब्ला जुदि नोंने बिटिसिआ 2 मासनि उनाव जुदि स्क्रेप जानो थाङोबा, नोंथांनि दा सरकार दानियाबोथ' थांबाय। माब्रै लाखिगोन नोङो बिथानो थायाबा? बिसोरना बेनो धान्ना जे जोंनि बर'फोरनि ट्राइबेलफोरनि रैखा कबच था दाथा, जोंनि बिमानि राव 80 फारियाव था दाथा, 6 सिडुलाव था दाथा, खालि 1500 करोड़ नांगौ आरो बिसोरनो इमप्लिमेन्टेसननि नामै 2 बोसोर इन्टारिम गभर्नमेन्ट नांगौ। दा बे जानो थाङोबा बर'फ्रा संसार जोबजासे चिरस्थायनि जुनै आलाय सिलाय जानो थांगासिनो दङ। आरो बिटिआरआ हाबोबा दिनैनिफ्राय रायजो नांला, कमप्रिहेन्सिभ फाइनाल सलुसन, किपिं इन्टेक्ट दा टेरिटरियेल इन्टिग्रिटि अफ आसाम स्टेट होननाय बाथ्राफ्रा रायजो नांला, आसामनि हाखौ बुखावला होननाय बाथ्राफ्राबो हाबफानो थांगासिनो दंना गैया? हाबनो थांगासिनो दङ। मानोना बेबो मोनसे क्लज
बे जिनिसखौ बासायनोब्ला जोङो जाग्रत जानांगोन, सिरि मोननांगोन। मानोना जोंनि दा काउन्सिला 28टा जोङो MCLA लानानै सालायगासिनो दङ। दा क'क्राझारनि एसेम्ब्लियाव जे बिटिआरआ संबिधानिक नङैखाय एग्रिमेन्टखाय जेरखम जोंनि बिटिडिखौ खोमानानै बिथांमोना नटिफाइड खालामदों बिटिआर, बे रोखोमैनो जोंनि क'क्राझाराव एसेम्ब्लियाव मोनसे रिजलिउसन लानानै जे दिनैनिफ्राय जोंनो बिटिआरखौ नांला होननानै जोंनो आगोलनि नाम बिटिडि बेखौनो जोंनो नांफिनगौ होननानै गभर्नरनि थ्रु नटिफाइड खालामनो हायो। मानोना बिथांमोना सालाखि खालामना दाबो कयटा जायगायाव नोङो सिफ होमब्लाबो CM लिरो अफिसियेलि। दा बेफोरो मानो जानो मोन्दों? दा ओंखायनो जों होनदों जुदि जोङो सिरि मोनाबा उइदिन दा बे मासनि गेजेराव जुदि नोङो नटिफाइड खालामनानै बिटिआरखौ होखाराबा बे जिनिसा संबिधानिक 73 इयार्सनि उनाव फारिलाइ गोदानै लिरफामलायनायाव बिटिआरआ हाबनो हासिगौ। आरो बे जोंनि मोनसे रायजो मोननायनिबो लामा चान्स दङ। मानोना जों होनदों बे टाइमावनो नोंथांमोना नमेनक्लेचाराबो चेन्ज जासिगोन। गोदानै माबाफोर भुल जादोंब्ला सुद्रायलायनानै लिरफामलायनाय होनो बेखौनो एमेन्डमेन्ट। दा बे एमेन्डमेन्टआ बे डिसेम्बरनि उइन्टार सेसनाव फाइनाल जानो थांगासिनो दङ। दा रायजो मोननायनि लामाया बेनो। दा जोंनि मानसिफोरा बे जिनिसावनो आन्दायनानै दं। जों होनदों इनक्लुसिभ सोदोबल' सोदो। जोङो 6-7 मासनि गेजेरावनो आलादा रायजो लाबोनानै दिन्थिगोन। मानोना बेखौ खालामोब्ला आसामा जेनबाय। जोङो संबिधानिकनि लामाजों थाबायबाय। जोंखौ रायजो मोननायनिफ्राय होबथानो हानाय खुनु मानसि आरो लामा गैला। जायनि जुनै हेमन्तआ गिगासिनो दङ। रायजो नांला, कमप्रेहेन्सिभ फाइनाल होननाय सलुसन बेफोरखौ लानानै बिटिआरखौ जेरै खेलाबो संबिधानाव सोथारनांगौ। मानोना बिटिसिआ थायोबा रायजो मोननायनि लामा दं। सानसे समावब्लाबो आसामा जेनगोन। खिन्थु नैबे बिटिआरखौ सोयोबा जों अराय टाइमनि जुनै खाना जानो थांगासिनो दङ।